गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। थांनाय साननैसो सिगां एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बर'आ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जेंना गोनां बिबुंथि होनायनि सायाव लिगेल नटिस दैथायहरनाय जाबाय होननानै इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया फोरमायना होदों। लोगोसे प्रमद बर' बिथांनि सायाव ओंथि गैयै बाथ्रा बुंनायनि सायाव भुपेन बर'आ निमाहा बिनांगौ होननानै गोख्रों रावजों बुंदों। आसामनि जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मरियानियाव जानाय मोनसे धोरोमारि फुजायाव प्रसाद जानानै गासै सा 150 सुबुंफोरा देहा फाहामसालियाव थानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जरहाटनि मरियानियाव थानाय नागसारि ओनसोलाव मोनसे नाम कीर्तन एबा फुजा जादोंमोन। बे नाम कीर्तन फुजायाव आइजोफोर आरो गथ'फोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा प्रसाद जादोंमोन। नाथाय प्रसाद जाखांनायनि उनाव गासै सा 150 सुबुंफोरखौ नागसारि मडेल हस्पिटालाव थिसननो गोनां जादों। बेनि उनाव प्रसाद जानानै लोमजानाय सुबुंफोरखौ मोजांसिन फाहामथाय होनो थाखाय जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननो गोनां जादों होननानै खौरां मोननाय जादों। भारत हादरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। हादरनि मुंदांखा जेभलिन खुबैगिरि नीरज चोपड़ाया WSC 2023 आव सनानि मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि बे बादायलायनायखौ 27 आगस्तखालि बुदापेस्टआव खुंफुंनाय जादोंमोन। मुंदांखा गेलेगिरि नीरज चोपड़ाया 88.17 मिटार जानथाइ जेभलिन खुबैनानै बे गेलेमुखौ देरहासारनानै सनानि मेडेल मोननो हायो। गेलेगिरि नीरज चोपड़ाया अलिम्पिक आरो वर्ल्ड चेम्पियनशिप बिमुंखौबो देरहासार जानो हादों। काजिरङा माहारियारि पार्कआव गिबिसिनै आइजो फिल्ड डिरेक्टर मोननो हासिगोन। काजिरङा माहारियारि पार्कआव डक्टर सनाली घोष आइएफएसखौ फिल्ड डिरेक्टर महरै फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय थिसननाय जासिगोन। मख'नो गोनांदि डक्टर सनाली घोषआ काजिरङा माहारियारि पार्कआव गिबिसिनै बिबान मोननाय आइजो फिल्ड डिरेक्टर। फोरोंगिरि कुमुद कलिताया नेशनेल टिचार एवार्ड 2023 नि थाखाय सायख'जादों। आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। पाठशाला सेनियर सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि कुमुद कलिताया नेशनेल टिचार एवार्ड 2023 नि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ फोरोंगिरि सान एबा 5 सेप्तेम्बर खालि हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा गथायनानै होगोन। रायजोनि फोरोंगिरिनि बे बान्था देरहासारनो हानायखौ सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मोनसे टुइटनि गेजेरजों फोरमायनानै होदों। गसाइगावआव आख्रासुवा फोथायखेबस' सान फालिदों। गसाइगाव सहरनि सिङाव थानाय नेपालपारायाव थानाय सिलाराय भवनाव फोथायखेबस' सान फालिदों। लोगोसे गोसोम फिरफिलाबो बिरहोनाय जादों। थांनाय गोलाव बोसोर सिगां 1949 मायथाइनि 28 आगस्तआव कच राजबंशी आरो भारत सरकारजों मोनसे गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथाखौ भारत सरकारा जेबो ओंथि गैयै होननायनि थाखाय 28 आगस्तखौ फोथायखेबस' सान हिसाबै फालिदों। इसर'जों दैथायहरजानाय चन्द्रयान 3 आ अखाफोराव जाफुंसारै आगान होनायनि उनाव इसर'आ मोनसे गिदिरथार थांखि लाबावदों। फैगौ 2 सेप्तेम्बरखालि इसर'आ साननि सोमोन्दै नायबिजिरसंनो थाखाय आदित्य L1 PSLV XL रकेटखौ सतीश धवन स्पेस सेन्टार, श्रीहरिक'टानिफ्राय दैथायहरगोन। इसर'आ फोरमायना होनाय बायदिब्ला आदित्य L1 आ भारतनि गिबिसिन साननि सोमोन्दै नायबिजिरसंनो दैथायहरनाय रकेट जागोन। बेखौ फैगौ 2 सेप्तेम्बरखालि 11:50 आव दैथायहरनाय जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ श्रीहरिक'टानि भिउ गेलारियाव थांनानै नायफैनो खावलायहरदों। सासे हौवाया गावनि असे बिसिखौ बुथारनाय जाथाय। बेरगाव डिमाकुसियाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। निथुल तातीया लहानि गोफार हाथियारजों सुनानै बुथारो गावनि बिसि रत्ना तातीखौ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरहा 3 फिसाफोर दं। गावनि बिसिखौ बुथारग्रा निथुल तातीखौ डिमाकुसि पुलिसआ खाबाय होननानै मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला निथुल तातीया जौ लोंनानै गावनि बिसिखौ बुथारनायनि सन्देह खालामदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।